हेलौ लोगोफोर दिनै फैलायबाय आरो बागानाव ना बिराद हाग्रा जाना दङ एसे हरैबो गोबां हाग्रा जाबाय आरो थ' लोगोफोर नै जलंगाबो लाना फैदों बेहाय आं मानो फैदों मिथिबायना लोगोफोर बे जलंगा लानानै नोंथांमोना सानदों जानो हागौ आरो ना सानबाय दङ आरो आं मानो फैदों बेहाय आरो गोबां हाग्रा जाना दं बे हाग्रायावलाय मा खालामफैदों ओरैबायदि सानदों आरो ना बेहाय मा दं मिथिबायना गासै जोगोनार दङ बेहाय बे हाग्रायाव ओरै ओरै जोगोनार दङ आरो बेहाय थ' हाग्रा सिं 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 गासैबो माने जोगोनार दङ हनै जोगोनार दङ आरो ओरैबो दं हनै खायसे दङ हनै फिसा दङ खायसे आरो ओरै दंजोबो गासैनो ओरै दङ जोगोनार दङ नुदोंना जोगोनार लांनो फैदोंलै बेफोर बेयो बे गासै दङ जिं जिं जिंनो गासै आङो दा एसे ओरै जुखामबो दङ जादोंना जायाखै नैयाव दङ बेबो दङ बेथिंनिया रायाखै जोंलै ओरै दङ जोगोनारफोरा हनै ओरै दङ ओरैबो दङ बे थाइसेया राबाय जांलै ना बेफोर बे थाइसेया राबायबो जानांगौ बेखौनो लानोसै नामा जेबो लाबोनाय जादियालै बे थाइसेखौनो लानोसै लोगोफोर बा सिखाबो लाबोदिया मारै खागोन दा बेखौ खंखङासो बायगोन बायदि मोनदों बे थाइसेखौ लाबाय दे लोगोफोर न'आव लांसै ओंख्रि जानांगौ बिदि जागोन ना लोगोफोर राबायना बेबो मोजाङानो लाबाय थाइनै लाबाय आरो ना थाइनै लाबाय लोगोफोर दा ओरै मैथा गारना होदोंमोन ओरै मैथायाबो जादियासै माथो हरै थाङो जुखामखौ नायनि जुखामा माबायदि दङ जोगोनारखौ लाबाय आरो ना नै ना लोगोफोर जोगोनारखौ लाबाय गासै अफायजोब्बाय हनै थायदोंमोन ना जुखामा बोरमायानो साफा खालामजोब्बाय हनै गाफायजोब्बाय नै सेस गाफायजोबखाबाय थायदोंमोन मालाय दंफांखौनो सेस खालामबाय हरै जुखाम दङमोन लोगोफोर मा जाबावगोन गासै माने अफायजोब्बाय बोरमाफोरा हरै दङमोन थांजोब्बाय हरैबो दङमोन सेस खालामजोब्बायलै लोगोफोर बोरमायाबो मासेल' हाबा माब्रै माबा सयथायाव लासै हाबो सय सातथा आठथा ओरै हाबो दोनदालखौनो होआ मानसिफ्रा मा खालामगोन दोनदाल होनो थिनबाय आङो खनब्रै खनबा वारनिं होबाय थेवबो मानिया लोगोफोर मा जागोन मानसिफोरजों दे औ हेलौ लोगोफोर नोंथांमोननि सेराव अन्जन बर'आ फैलायबाय मोनसे भिडिअनि गेजेरजों आरोना लोगोफोर आंखौ गोबां मानसिफोरा बुंबाय थायो आरोना मा दारि लाखिबा खायसेया मोजां नुयोनो आरो खायसेया बुङो दारिखौ सिननाङा दारिखौ जुदि सिनना लायोबा माने ओरैबायदि माने गथ' गोरलै उन्दै गोरलै बायदिसो नुयोनो मा मोनसेया मोजां जागोन दा दारि लाबासो मोजां दारि लाखियाबा मोजां जागोन नामा लोगोफोरा फोरमायहरलाय आंनो कमेन्टआव ना दारि लाखियोबा मोजां नुयोना हेन्डसाम नुयो ना दारि लाखियाबा मोजां नुयो नोंसोर खिन्थाहरबानो जाबाय आरो ना कमेन्ट सेक्सनाव दाथ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आरो ना दारि लाखिबा मोजां नुयो
ना दारि लाखियाबा मोजांनो खिन्थाहरबानो जाबाय आरो ना दिनैनिफ्राय बाय बाय।